जाय बर' हारिनि लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव दिनै आं मोनसे भिडिअ लानानै फैबाय नोंथांमोननि गेजेराव आं दिनै डिसकासन खालामनो नागिरदों एसे खाम्फा बरगयारि सारा दिनै मोनसे बेसेन गोसा बिबुंथि होदों जेनेखि लेन्ड टाइटेल राननायावहाय दिनै जेनेखि टिप्पायाव जानाय जेनेखि लेन्ड टाइटेल राननाय बाय गोबां माखासे गोनां बाथ्राफोरखौ दिनै बर' आरो असमिया रावजोंहाय दिनै खाम्फा बरगयारि सारा लाखिलांबाय स' बेखौनो नोंथांमोननि गेजेराव होनो होननानै फैदों स' फै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायना लाग्रोबानो जाबाय जिल्ला क'क्राझार जिल्ला आमार चिरां जिल्ला बङाइगाव जिल्ला आरो गोवालपारा এই চাৰিটা জিলাত 80% ভাৰত স্বাধীনতা যেতিয়া হল 80% জনসাধাৰণ আছিল আমাৰ ট্ৰাইবেল মানুহসকলে বড়ো গাৰো ৰাভা ইত্যাদি ইত্যাদি ট্ৰাইবেল মানুহসকলে 80% আছিলে কিন্তু সরকারি রেকর্ডটো যদি চোৱা যায় তেতিয়া হলে সেই 80% ট্রাইবেল মানুহসকলৰ ভিতৰত 50% মাটিৰ অধিকাৰ পোৱা নাছিল ফাত্তা পোৱা নাছিল কোনো অফিসত ট্রাইবেল অফিসার নাছিল কোনো এজন চাকৰিয়াল মানুহ নাছিল ট্রাইবেল মানুহসকলে অসমীয়া নাজানে হিন্দী নাজানে বঙালী নাজানে ইংলিছ ভাষা নাজানে তেখেতসকলৰ পিন্ধা তেখেতসকলৰ ভৰিৰ চিন্দেল নাথাকে জোতা নাথাকে ফাৰা চিৰা চলা পিন্ধি পেলাই ঘোৰাফুৰা কৰিব লগা হৈছিল আৰু যেতিয়া সেই ট্ৰাইবেল মানুহসকলে অফিসত গৈছিল তেতিয়া কোনো অফিচাৰে তেখেতসকলৰ কথা পাতা নাছিল মাটিৰ নামজাৰিৰ কথাটো বাদ দিয়ক এই তেনেকুৱা নেগলিজেন্স তেনেকুৱা এটেনশন নপোৱাৰ কাৰণে লাহে লাহে আমাৰ ট্ৰাইবেল মানুহসকলে বিৰুদ্ধ হৈ গৈছিল ইয়াৰ কাৰণে মাটিৰ ওপৰৰ অধিকাৰ বিচাৰিয়ে এই বড়ো আন্দোলন বড়োলেণ্ড লাগে এই কথাটো অটোমেটিক্যালি হিটো ওলাই আহিছে আজি যেনে গোদান मोनसे শুরু जाबाय বিটিসি जाबाय বিটিআর जाबाय आरो बेखौ सालायनायनि दायित्वआ बे राजनैतिक अर्थनैतिक समाजनैतिक गासिबो दिग-दिगाखौ नायनायनि जे अधिकार गणतान्त्रिक अधिकार सांबिधानिक अधिकार बे अधिकारखौ दिनै जोंनि जायगानि दैदेनगिरि दिनै इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनि आखायाव दिनै बियो फैबाय आरो बिथांमोननि दैदेननायाव आङो बिपिएफनि डेपुटि चिफमोन 15 বছर बेखौ नोंथांमोना मिथिगौ মই 15 বছর বিপিএফৰ হৈ পেলাই বিটিসি ডেপুটি চিফ হৈ পেলাই প্ৰশাসনত মই আগভাগ লৈছিলো কিন্তু আমি 15 বছৰত যি কামটো কৰিব পৰা নাই আজি 4-5 বছৰত প্ৰমোদ বড়ো আৰু তেখেতৰ সতীৰ্থসকলে দিনে ৰাতি কাম কৰি পেলাই ৰাইজৰ অভাৱ অভিযোগটো তেখেতসকলে বুজি পেলাই এই কামটো কৰিবলৈ সক্ষম হৈছে ইয়াৰকে ডাঙৰ কথা আৰু নাই অকল সেই মাটি দিয়াৰ কাম নহয় আমাৰ অঞ্চলত যুগ যুগ ধৰি 40 বছৰতকৈ বেছি যে অশান্ত পৰিস্থিতি এই অশান্ত পৰিস্থিতিটো কেনেকৈ শান্তি আনিব পাৰে ইয়াৰ কাৰণে তেখেতসকলে কাম কৰে আজি হসাহসিকৈ আমাৰ সমাজৰ আমাৰ অঞ্চলত সারা পৃথিৱীৰ জনাতকৈ বেছি আৰু শান্তি ইয়াত আহাটো আমি উপলব্ধি কৰিব পাৰিছো আমি এই এনজয় কৰিব পাইছো আৰু যেতিয়া শান্তি পৰিস্থিতি আহে তাত বেপাৰীসকলে ব্যৱসায়ীসকলে বেপাৰ কৰিবৰ কাৰণে ভাল সুযোগ পাইছে আমাৰ অঞ্চলত যি স্তব্ধ হৈ আছিল কনষ্ট্ৰাকচনৰ কাম নিৰ্মাণৰ কাম এই নিৰ্মাণৰ কাম আমি আজি আকৌ ভালকৈ কৰিব পৰা অৱস্থাত আমি আহিবলৈ পাইছো আমাৰ ল'ৰা ছোৱালীয়ে স্কুলত যাবলৈ কলেজত যাবলৈ ইউনিভাৰ্চিটিত যাবলৈ আজি ভয় নকৰা অৱস্থা তেনেকুৱা শান্তি পৰিস্থিতি আহিছে আগৰ দিনত আমাৰ দিনত যেতিয়া বিটিসি গঠন হৈছিলে সেই সময়ত মানে উত্তৰৰ মানুহ দক্ষিণ পিনে যাবলৈ ভয় খাইছিল দক্ষিণৰ মানুহ উত্তৰ পিনে যাবলৈ ভয় খাইছিল এনেকুৱা পৰিস্থিতি আছিল তো ৰাইজো ৰাজাफोर गोलाव बुंफ्लांनोसो नागिरदों दिनै नोंथांमोननि सिगाङाव जोंहा प्रमोद बर' बिथांनि गोबां गोनांथार खोथाफोरखौ जों मिन्थिनो मोनगोन जों मिन्थिगौ जे पर्बत जराखौ स्पेसियली अननानै बे ओनसोलनि गोरिब दुखिया मानसिफोरखौ सहाय होनो थाखाय दिनै प्रमोद बर' बिथाङा गोबां मोजां आसनि बे पर्बत जरायाव लाबोदों बियो सम्भव जादों जे राजनैतिक भाबै जोङो मोनसे स्टेबिलिटी जोङो राजनैतिक भाबै मोनसे मोजां परिस्थिति जे इउपिपिएल आनो मोजां सालायलांनो हानाय बे परिस्थितिखौ लाबोनो हानायनि उनावसो मोजाङै सारा देशनि मोजां मानसिफोरजों दैदेनगिरिफोरजों रायलायनानै दिनै पर्बत जरायाव जे सालाखाथिनि बायदि जे थार्माल पावार प्रजेक्ट लाबोनायनि जि खोथा बुंदों बे सम्भव जादों आरो बेबायदिनो गोबां प्रजेक्ट फैबावगोन होननानै जोङो मिथिगौ दा बेफोरबायदि खोथाफोरखौ दायो जोङो खोनासंगोन बिथांनि खुगानिफ्राय आं
আমার আছে গতিকে আমার ল'ৰা ছোৱালীৰ ভৱিষ্যত নিৰ্ণয়ৰ কামটো নিৰ্ভৰ হৈ আছে তেখেতে আজি সেইবোৰ গোটেই কথাবোৰ লৈ পেলাই BTC বাকে কেনেকৈ আগুৱাই লৈ যাব পাৰে BTCটো অৰ্থনৈতিকভাৱে কেনেকৈ আগুৱাই লৈ যাব পাৰে সামাজিকভাৱে আমি মুসলিম হিন্দু খ্রিস্টান বৌদ্ধিষ্ট গোটেই জাতি গোষ্ঠী ভাষা বাকী ধৰ্মাৱলম্বীয়ে একত্ৰিত হ'ব পাৰে ইয়াৰ কাৰণে UPPL দল আৰু প্ৰমোদ বড় ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত সেই কামটো কৰি আছে বয়नोबो जाय बिथांमोनहा दिनै हा मोननो नागिरदों आं नोंथांमोननो गोसो सिंनिफ्राय कंग्रेचुलेसन होबाय गाहाम हामलायनाय जासिबाय जि हा मोनबाय बे हाखौ दाव दाव अननानै बेवहायनो नोंनि फिसाफोर फिसौफोर थांनानै थानायनि बेबस्थाफोरखौ जों खालामनांसिगोन हाया गोदानै बानायजानाय बुस्थु नङा गोदो गोदाय जोङो सरकारनिफ्राय जि नामजारि हा मोनाब्लाबो मोनैखाय जोङो हाग्रा खारनाय अयभास दङमोन दिनै नोंथांमोननो सरकारा जेरैबायदि गावसोरनो खामानि मावनानै हा फाट्टा होनो दिनै आगालबोबाय बे हाखौ लानानै नोंथांमोनहा आरोबाव बेखौ फाननानै सा लोमजादों माबा मोनसे समस्या जादों होननानै फाननानै आरो गुबुन जायगायाव खारलांनाय बेबायदि बाथ्राफोरखौ गोसोआव दालाबोसै जि हा मोनदों बे हायावनो थैथाब थांथाब खामानि मावनानै जालांनाय जोंनि फिसाफोर जोंनि फिसौफ्राबो बाहायनो थांनानै थानो हानाय बेबायदि जोङो सिन्ताधारा लानानै थांनानै थादिनि बे हायावनो खाम्फा बरगयारि सारा मा बुंखो खाम्फा बरगयारि सारा जे बुंबाय जे दिनै गोबां माखासे इस्युफोर जाय जोंनि बे ओनसोलावहाय ट्राइबेल जनजाति सुबुंफ्रा बेसेबां पार्सेन्ट दंमोन बेखौ क्लियारिफिकेसन खालामना होबाय 80% दंमोन आरो बिनि गेजेरावबो ट्राइबेलफोरनि थाखाय बे समाव माखासे जोंनो ट्राइबेल हिसाबै गोलैसोनाय हारि हिसाबै ट्राइबेलफ्रा 80% थासेयावबो माखासे हानि सुबिदाफोरखौ मोनाखैमोन अफिस कासारि कर्ट कासारिफ्राव जों गुरुत्व होआमोन आरो नेग्लिजेन्सि खालामोमोन जायनि खारावनो लासै लासैनो बे ट्राइबेल जनजाति सुबुंफ्रा गावनि रैखाथि आरो थामोनथा मोनथायनि थाखाय गोबां जुजिनो बारा जानानै फैदों आरो बे गासैबो बाथ्राखौनो स्पष्ट खालामनानै होदों लोगोसे दानि जेनाखि बिटिआर गभर्नमेन्टआ माबायदि खामानि मावलांदों आरो मावदों थांनाय 17 बोसोराव बिपिएफनि मावनाय आरो दानि 5 बोसोराव UPPL गभर्नमेन्टआ माबायदि खामानिफोरखौ मावलांखो आरो रायजो राजाफोरनि थाखाय माबायदि सुबिदा खालामनानै होगोन बे गासैबो बाथ्राखौ जों डिटेल भाबै थख'यै दिनै खाम्फा बरगयारि सारा दिनै क्लियारिफिकेसन खालामनानै होदों रायजो राजाफोरनि गेजेराव गतिके नोंथांमोना निश्चय नुखाबाय आरो आं बेनि सायाव रिपिट खालामनानै फोलावनो सानाखिसै आं बेखिनि भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैदों थेंक इउ